28 नं गसाइगाव समष्टिनि बिजाथि एमएलए आ 15 बोसोर एमएलए जाबाय कन्टिनिउ 15 बोसोर नंगौना नङा किन्तु बिथाङा जोंनि बे ओनसोल जौगानायनि थाखाय दिनैसिमबो बेबादि खुनु खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै लानो हागोन नामा 15 बोसोर जाबाय सासे एमएलए आ दिनैसिमबो जोंनि लामा लांदाफ्रा जे माने जोङो जेरैबादि लुबैदोंमोन जानो हायाखै बा जों जेरैबादि सुबिदा लुबैदोंमोन रायजोफ्रा जेरैबादि सुबिदा लुबैदोंमोन बिथांमोना मावना होनो हायाखै 5 বছরতো আমি মানি লৈছো যে 5 বছৰত কাম কৰিব পৰা নাই কিন্তু 15 বছৰতো অলপ হলে কৰিব লাগিছিল হয় না নহয় আমাৰ অঞ্চলটো আজি আন সমষ্টিবিলাকৰ তুলনাত বহুত পিছপৰা गुबुन गुबुन समष्टिनि तुलनायाव जोंनि बे 28 नं गसाइगाव समष्टिया जोबोद गोग्लैसोनाय 1,87,000 भटार्स दङ जोंनि बे गसाइगाव समष्टियाव बे 1,87,000 भटार्स रायजो राजाफोरनि थाखाय दिनै बेवहाय गंसेबो मोजां हस्पिटाल गैया जोंनि उदैयाव अन्थाइ थाइसे जाब्ला बेखौ अपारेशन खालामनो थाखाय जोंनि बे गसाइगाव साब डिभिजनाव गंसेबो हस्पिटाल गैया माबा मोनसे फिसा बेमार जाब्ला जोङो बङाइगाव लांनो गोनां जायो जोङो गोजानाव लांनो गोनां जायो बहाबा सिलिगुरि लांनो गोनां जायो गुवाहाटी लांनो गोनां जायो किन्तु जोंनि बे 28 नं गसाइगाव समष्टिनि बिजाथि एमएलए आ 15 बोसोर एमएलए जाबाय कन्टिनिउ 15 बोसोर नंगौना नङा किन्तु बिथाङा जोंनि बे ओनसोल जौगानायनि थाखाय दिनैसिमबो बेबादि खुनु खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै जायनि थाखाय जोङो जेरैबादि 17 बोसोरनि उनाव बिटिसि सरकारखौ जोङो सोलायनो हादों बे बारावबो जोङो 15 बोसोर जाबाय एमएलए आ बिथांखौ सोलायनानै बिपिएफ खौ सोलायनानै जोङो इउपिपिएल नि ट्रेक्टरखौ जोङो लाबोनांगोन लाबोनो हागोन ना हाया रायजोफोर गोसो गैया ना गोसो गैया नामा सोलायनो गोसो गैया नामा सोलायनो गोसो दंना गैया दिनै जोङो बे ट्रेक्टरा इउपिपिएल आ जोङो हारसिं नङा दिनै नोंथांमोना नुदोंना बिप्लब चक्रवर्ती बिथाङा श्रीरामपुरनि सारा जेसेबां बिहारिफोर दङ बाङालिफोर दङ राजबंशीफोर दङ जोंनि मुस्लिम भाइफोर दङ माइनरिटिनि नुदों बिथाङाबो सासे केन्डिडेटमोन जीएसपी नि जोंनाव हाबजोबबाय बिटिसि आव सोरनि सरकार सोलिदों नोंथांमोना मिन्थियोना मिन्थिया इउपिपिएल बीजेपी आरो जीएसपी मोनथामजों ज' ना बे बारावबो बे गसाइगाव समष्टियाव जोंहा आरो मोनसे दंबावो एजीपी मोनब्रै पार्टीजों जोङो बेवहाय सासेल' बिजाथि होदों बीजेपी यूपीपीएल जीएसपी आरो एजीपी मोनब्रै पार्टीजों दिनै जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना आंखौ सायख'नानै बे 28 नं गसाइगाव समष्टिनि सासे बिजाथि महरै बिथांमोना फसंदों आरो आंखौ देरहाहोनो थाखाय दिनै सारा जोंनि समष्टियाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ इउपिपिएल नि बीजेपी नि जीएसपी नि एजीपी नि सान हर खामानि मावगासिनो दं रायजोफोर सान हर खामानि मावगासिनो दङ आरो बे बाराव जोंखौ फेजेननो हानाय कुनु शक्ति गैया थांनाय बाराव आङो गेलेदोंमोन एमएलए किन्तु थांनाय बाराव आङो हारसिं माने जोङो थांनाय बाराव इउपिपिएल हिसाबै मोनसेल' पार्टीमोन किन्तु बे बाराव मोनब्रै पार्टीजों ज' जानानै जोङो गेलेदों आरो जोङो आसामाव जोङो सरकार दागोन बीजेपी सरकारा थांनाय बोसोरनि 2020 सनाव बिटिआर सुक्तिखौ खालामबाय नङा होमबा बे बिटिआर सुक्तिखौ सोर खालामा बीजेपी जोंनि सोमावसारारि आफादफोर नंगौना नङा जायनि थाखाय दिनै गोबां जोंनि हाग्रायाव थानाय जोंनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनानै रायजो जाफैनो खाबु मोनबाय नंगौना नङा गाव गावनि आंगोनि बिमा बिफाजों न'खराव संसार जाफैनो खाबु मोनबाय बेखौ सोर खालामनानै होगो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै बीजेपी सरकारा बेबादि जोंखौ जोंनि बिदा फंबायखौ जायफ्रानोखि म्यानमाराव दंमोन जायहा बांलादेशआव दङमोन जायहा भुटानाव दङमोन बिथांमोनखौ लाबोनानै जोंनि न'आव लाबोफिननानै होफैबाय बे जोंनि थाखाय गोजोनथावना नंगौना नङा जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना दा बै जोंनि बिदा फंबायफोरनि थाखाय थांनानै थानो थाखाय नै दाखालि बावैसो जे 4 लाख कोटी थाखा अनसुंथाइ होबाय आरो 2 लाखखौहाय आसाम स्टेटनिफ्राय मोनबावगोन आरो जायफोरना थालांदों बिथांमोननि थाखायबो बीटीसी निफ्राय बेबादि अनसुंथाइखौ होनाय जागोन आरो बिटिआर सुक्तियाव जेसेबांनिखि माखासे क्लजेसफोर दङ दफाफोर दङ बेखौ जों जुदि मावफुंनांगौबा
बोसोरबानि थाखाय फिन खेबसेबाव जोङो आसामाव जोंनि बिजेपि जोंनि इउपिपिएल नि सरकारखौ लाबोफिननांगोन लाबोफिननांगोन जाहाथे बिथांमोना जेसेबां जोंनि दफाफोराव दङ बेखौ जाहाथे मावफुंनो हायो जोङो बे ओनसोलनि जानानै बलामजरा जोङो बेवहाय बालागाव बलामजरा बे मांग्रा बाजार जानालि बे ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथावना खौरां बिटिआर सुक्तियाव जोङो बे संकसआव दालां मोननो हाबाय नंगौना नङा बे संकस दालाङा जुदि जायोबा बे ओनसोला गोबां फारसेथिं मोनफ्रोमबो बिथिंजों जौगागोन मोनफ्रोमबो बिथिंजों जौगागोन थांनानै थानो थाखाय जोंनि गथ'फ्रा राहा लामा मोनगोन जोंनि जुमदारा इको टुरिजम जासिगोन जोंनि रायमनाया नेशनल पार्क हिसाबै डिक्लेयार होजाबाय नोंथांमोना मिन्थिगौना मिन्थिया हो बावैसो समनि उनावनो जोंनि बे रायमनाया नेशनल पार्क हिसाबै बाव गोबां अफिसफ्रा लुजासिगोन बेयाव लजफ्रा लुजासिगोन हटेलफ्रा लुजासिगोन जुमदारा इको टुरिजम जाबाय जोंनि गोबां बेकार सेंग्राफोरखौ जोङो बेवहाय सोसनगोन जोङो बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स होननाय मोनसे जोङो आफाद दानो नागिरदों जोंनि बिटिसि सरकारा जेरावनोखि गोबां जोंनि बेकार सेंग्राफोरखौ जोङो सोसननानै थांनानै थानायनि राहा लामाखौ जोङो होगोन বিটিআর চুক্তি অকল বড়বিলাকৰ কাৰণে হোৱা নাছিল ইয়াত আমাৰ আদিবাসী ভাইসকলৰ কাৰণে ৰাজবংশী নেপালী মুছলিম সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে কিবা নহয় কিবা এটা আছে প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰ অকল 2 মাহ হৈছে 2 মাহ এই 2 মাহত আমি কি কাম কৰিছো কৰা নাই আপোনালোকে অলৰেডি অলপ হলেও গম পায় বে বুকলেট কৰা নাই হৈ সমিজকো হা ৬৬ দিনলৈ যাদং ৬৬ দিনহে হৈছে এই ৬৬ দিনৰ ভিতৰত আমি আমাৰ বিটিসি যিমান ভেঞ্চাৰ স্কুল আছিল আমি প্ৰভিন্সিয়ালাইজ কৰিলো হা প্ৰভিন্সিয়ালাইজ কৰিলো শিক্ষক বিলাকক নিযুক্তি দিলো 1 টকা পইচা আমি কাৰো পৰা লোৱা নাই যিটো কাম হাগ্ৰামা চৰকাৰে 17 বছৰত কৰা নাছিল 17 বছৰাव हाग्रामा महिलारिया जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियालाइज खालामाखैमोन किन्तु जोङो देग्लाय बे मास मोननैनि गेजेरावनो बे स्कुलखौ प्रभिन्सियालाइज खालामजोबबाय